नाथाय बिथाङा दि जोंखौ सांग्रांथि थानो होदों बियो मोनसे धुमखि होनायनि स्टाइलावहाय बिथाङा बुंदों आरो जे सांग्रां थायाब्ला जोंखौ माबा मोनसे एटेक खालामगोन जेन'बा बिथाङा जोंखौ एटेक खालामोब्ला खालामथों बा जेलाव हरथों बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो जिबनाव जों बर' हारिनि बा बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय सुबुंखौनो जोंनि जिबनाव धुमखि होनाय सोदोबानो गैफेरा आरो होनायबो नङा जों दा बिथांमोना बेबायदि सोरबा इउटुबारखौ डाइरेक्ट थांखिनानै धुमखि होनाया बियो मोजां जायाखै। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दायो जों दंफैयो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय दातलपारा नलपारा। बे नलपारा गामियाव जोंनि बर' हारिखौ होस्रांदोंमोन थांनाय जानुवारि मासाव। दा बेहाय बिथां देरहासार इस्लारि बिथाङा फैदों दिनै 2 जुलाइ सुनिबार। बे 2 जुलाइ खालि बिथांमोना फैदों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। दा बिथांमोननि सायाव माखासे ससियेल मिडियाफोराव माखासे ओंखारगासिनो दङ। EM रन्जित बसुमतारी बिथाङा बिथांमोनखौ सोंखारिदोंमोन माने सांग्रां जानो थाखाय खावलायदोंमोन। दा बिनि सायाव मा दङ बिनि गुदि खोथाया मा जों बेखौनो बिथांमोननियाव मिथिनो लानो लुगैयो। मानोना मैयाहाय बिथांमोनाबो प्रेस मिट होदोंमोन। दा बेनि गेजेराव मानि थाखाय बिदि जाखो माबोरै बिनि गुमुरखौ जों मिथिनो लानो लुगैदों। अब्ला आदा देरहासार नोंथाङा बेनि सायाव फंनैसो बुंनानै रायजोफोरनि सिगाङाव। गिबियावनो प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ बा बिथांनि चेनेलखौ नायगिरि गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो नोंथांखौबो बरायनानै लानाय जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय मा आङो दाख्लैयो बुधबार 29 अक्ट'खालि जुननि 29 अक्ट'खालि आङो बे जायगायाव थांनाय जादोंमोन। जायगाया क'क्राझारमोन ना? चिरां जिल्लानि सिसुबारि होननाय निसिमा माख्रा दैमायाव खालामाथिनिफ्राय बियो फैनाय। ओमफ्राय बेवहाय हानि थासारिया ओरैबायदि बे सिसुबारि होननाय जायगाखौ खुनु खौथि थाखा गारब्लाबो बासायनायनि मोनसे लामायाव गैला आरो। दा बिथांमोना खालामाथि खर'सिम थांनानै बिथांमोना मोनसे दै दान होथेनायनि बाथ्रा बुंदों। बिथांमोना सिसुबारिखौथ' हाला, बैखौ होथेयोब्ला मोजांनि बाथ्रा। जुदि बेखौ होथेनो हायाब्ला ओरैजाय गोबां गामिफोरा माने नस्थ' जाजोबबावगोन आरो। दा बेवहाय थांनानै नायखांनानै फैखांनायनि उनावहाय रायजो राजाफोरजों बिथांमोना सावरायफैदों। दा बेयावबो जोङो बिथांमोननि सरखारनि बा बबेबा दल संगठननि बादै जोङो जेबो नेगेटिभ मेसेज जोङो होबोआखै। जे जों बेखौल' बुंबोदों जोंनियावथ' जेबो पावार गैया, दा नोंसिनियाव हायाबो बासायनायनि जेबो राहा गैलिया। दा नोंथांमोना जेब्ला खुंथायनि सोरबा सासेया फैयोब्ला, जोंनि सोलिबाय थानाय खुंथायनि सोरबा सासेया फैयोब्ला माने बिथांमोननियाव नोंथांमोना खावलायदो जे नोंथांमोननि स्थायि थानायनि मोनसे जायगाखौ। आरो गथ' गथायफोरा थांनाय बोसोरावबो बिसोरो एगजाम लिरनो मोनाखै। ओमफ्राय बेवहाय आङो बुंनाय जादों जे बे जायगानिफ्रायनो सोरबा सासे जोंनि हादरनि दैदेनगिरिबो उजिनो हागौ। बेबायदि फरायनायखौहाय थाथ'नांनाय बेबायदि दा खालाम। माने जेन' नोंथांमोना माबा मोनसे स्थायि जायगाखौ मोननानैहाय नोंथांमोननि गथ' गथायखौ मोजाङै फोरोंनो हायो। बे एडभाइसखौ आङो बिथांमोननो होबोदों आरो। जेब्लानो फैयो नोंथांमोना मोजां रायज्लायनानै बिथांमोनजों मोनसे सलुसनखौ खालामनानै ला। दा बिथांमोना नायगिदिंना फैखांनायनि उनाव लास्ट सेसनाव बिथांमोना इउटुबारनि बादै सानैसो इउटुबार दं होननानै बुंदों। बेवहाय आदा अफ्रि दैमारि आरो आंल'सो थांदों, बेयाव रावबो थाङाखै। ओमफ्राय बेवहाय बिथाङा जोंखौ डाइरेक्ट नामबो खारिनो हायो होननानैबो बुंदोंमोन। बर'नि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटुबारफोरा होननानै बुंदों। नैबे बाथ्राखौ लानानै बर'नि थैजों सोमोन्दो गैयि होननानै बुंनाय बाथ्राखौ लानानै माने जोंनि गोसोआवबो एसे दुखु मोननाय फैदों आरो। बाट आङो दुखु मोनदोंब्लाबो दिनैनि दिनाव आङो बुजिफिनबाय जे हयथ'बा बियो गोरोन्थियावहाय बुंफ्लांदों। बेखौहाय बिथांनोबो सोदांनो थाखाय सम होनांगोन। बेखौ साननानै आङो बेवहाय बिलकुल फकास खालामाखै। नाथाय फैबाय थानाय समावहाय बेबायदि बार गोरोन्थिखौ दाबुंबाय दाथाथों बिथाङाबो। जोङो जेब्लायबो हारिनि खामानि मावनाय बा हारिखौ नोजोर होनाय बेयावथ' जों अलरेडि सांग्राङैनो दङ। नाथाय बिथाङा दि जोंखौ सांग्रांथि थानो होदों बियो मोनसे धुमखि होनायनि स्टाइलावहाय बिथाङा बुंदों आरो। जे सांग्रां थायाब्ला जोंखौ माबा मोनसे एटेक खालामगोन। जेन'बा बिथाङा जोंखौ एटेक खालामोब्ला खालामथों बा जेलाव हरथों बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बिथांहा पावार दङ, नाथाय फैबाय थानाय समावबोथ' नोंथांनि पावाराबो जोबनो थांगोन। बे समाव सोरबा सासेयाबो नोंथांखौ माबा मोनसे बेबायदिनो धुमखिबो होनो हागौ। अब्ला जोंथ' होआ। आरो जिबनाव जों बर' हारिनि बा बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय सुबुंखौनो जोंनि जिबनाव धुमखि होनाय सोदोबानो गैफेरा
आरो होनायबो नङा जों। दा बिथांमोना बेबायदि सोरबा इउटुबारखौ डाइरेक्ट थांखिनानै दुमखि होनाया बियो मोजां जायाखै। नोंथांमोना बे रायजोफोरजों थांनानै माबा मोनसे गोनो गोथो मेसेज होबोदोंमोन नामा रायजोफोरनि सिगाङाव? गोनो गोथो मेसेज जों जेबो होबोआखै। बेनोल' आङो दहायनो बुंबोबाय जे जोंहा नोंथांमोननो होनायनि जोंहा जेबो अधिकार गैया। माबा मोनसे होनो हानाय हाफोरखौ नै बिदियाव थाहैदो होननानै होनो हानाय जोंनाव अधिकार गैया। खिन्थु जोंनियाव मोनसे खुंथाइ दङ। बे खुंथाइनि सिङावनो जोङो मावनानै जागासिनो दङ। दा बिथांमोना जुदि फैयोब्ला नोंथांमोना बिथांमोननियावनो बिनानै लायोब्लानो जाबाय। नैबे बाथ्राखौल' जोङो बुंनाय जादों आरो। बेखौनो गोनो गोथो होनदों आरोना? बेखौनो बिथाङा मा बुजिहैखो जोङो बेखौ मोनथिनो मोनला। दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि दुनिया आरो जोंनि बिथांमोना गावसिनि खुगाजोंनो बुङो जे जोङो आपग्रेड जानांसिगौ, नैबे डिजिटेल मुगायावहाय जोङो जौगानांसिगौ। नाथाय खुद गावनो जौगायाखै, आं बेखौसो बुजिनानै लादों आरो। दा जोङो थांनानैहाय बेवहाय एक्सप्लर खालामहैबाय। दा बे जायगानि थासारिफोरखौ जोङो मानि थाखाय देखायहैदों होननानै बुङोब्ला नैबेयावबो माबा मोनसे जाथाय जानानै दङ। बेयावबो बेबायदि खस्थ' मोननानै दं, रिलिफ थानांनानै दङ। नैबेखौसो जोङो आसि थुनानैसो दिन्थिहैदों। दा नैबे आसि थुनानै दिन्थिहैनायावनो बिथांमोना जोंखौ दुखु मोनबाय। दा जोंनि ससियेल मिडियानि खामानियानो जाहैबाय नैबे आं दा नलपारायाव नोंथांजों रायज्लायगासिनो दं। नलपारायावबोथ' नोंथाङा फैनानै जेब्ला भिडिअ बानायफैजेनदों बिनिफ्रायसो भाइरेल जानानै गोबां सुबुंफ्रा फैनानै बेयाव मदद खालामफैदों। थिग बेबायदिनो बै जायगायावबोथ' रावबो मोनथियामोन। देग्लायनि बोसोरावदि बेबायदि रिलिफ थानांदों बेखौबोथ' एसेबां मानसिफोरा मोनथियामोन। दा बिथांमोननियाव रिलिफनि माखासे जानाय लोंनाय साबोन थाव बेफोरो सहैदोंना सहैयाखै बेफोरखौथ' मोनथियामोन। दा बिथांमोना मोनाखै नालाय मोनाखै, खनसे मोनदों, साफोन फिसा फिसा थरनै मोनदों होनदों। बेस्राफोर थगायाखै, मोनदोंखौ मोनदों होनदों। ओमफ्राय बेयावनो बिथाङा मा बुजिहैखो बिथांमोननि बुंनायावहाय जोंबोथ' सोंनांगौ गोनां जाखागोन, नोंथांमोना बेबायदिखौ मोनदोंना मोनाखै? जोंबोथ' सोंनो गोनांखा नालाय, जायनि थाखाय सोङाब्ला बिसोर रसा नांनानै थागोन। बिनि थाखायनो बिसिनियाव कुइसनबो खालामनाय जादोंमोन आरो। दा बेयावनो बिथाङा मा बुजिखो, माने थाङै थुङै जोंखौहाय बर'नि थैजों सोमोन्दो गैयि होननाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो। दा नैबे दिनैनि थासारिखौ जुदि साननानै नायोब्ला बिथांनि साननाय हनाया आरो जौगाबावनांगौ, आं बेखौसो सानो आरो। अब्ला जा बाथ्राखौ बुंबाय बिथाङा नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ। दा बेखिनियानो बाथ्राया। दा जोङो दंफैयो नलपारा, दतलपारा नलपारा बेयानो दंफैयो। दा बेखिनिखौनो फोरमायबाय बिथाङा। अब्ला गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।